बयखौबो चेनेलाव फिन खेबसे बरायनानै लानाय जालायबाय जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नैबे आपडेट्सखौ लालांनो हागोन थ' बिदिब्ला जागायलांदिनि बारा गोलाव खालामनो सानाखै थ' जोङो बयबो मिथिनो मोनखानाय आपडेट्स स' बे आपडेट्सनि सायावनो दिनैबो सावरायनो होननानै नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जालायबाय आरो जोंहा दा नैबे समाव गुदुं गुसु बारा फैगासिनो आरो लोगोसे जोंहा मडेल कड अफ कन्डाक्टआ नांनो थांबाय एमसिसिआ नांबाय मथा मथि थ' जोङो दा बेबायदि रां जोङो दा बर्थमान मोनथ'नो हाला बेबायदि आसनिफोर जोंहा गैथ'ला दा सरकारा फैयोब्लासो पावाराव फैफिनोब्लासो ना गोबांथार मोनगोन थ' आसनिफोरखौहाय CM ट्रिपल एल' नङा CM ट्रिपल एनिफ्राय लानानै गोबांथार अरुणोदयनिफ्राय लानानै गोबां रोखोमनि आसनिफोरखौ निस्सय मोनगोन जानांगौना थ' मामाया फोसावनानै होलांखादों एबारावहाय CM ट्रिपल एआवबो माने 10 लाखसोनो होगोन होननानै बुंलांखादों दा आरोबाव जोङो मिथिनो मोनबावदों CM ट्रिपल एल' नङा थ' अरुणोदय बेनिफ्राय लानानै अरुणोदयल' नङा लोगोसे थाव गोथांबो मोनगोन जाहैदों खिन्थु मामाया सरकाराव फैनांगोन निस्सय बे साननैसोआ गोबांथार टिकेटनि ना एसे जोङो गुलुं गुजुं जाबाय थानायखौ नुनो मोनदों भिडिअसफोर थाबैनो नैबे समावहाय टिकेटफोरा ओंखारसिगोन आरो जोङो मिथिनो मोनसिगोन सोर गेलेगोन सोर गेलेया ना थ' जों भट होग्राफ्रा खालि रेडि जानानै थादो रायजो राजाफ्रा भट होनांगौ आरो देरहाहोनांगौखौ ना बयबो मिथिखायो गाव गावनो जोङो पावाराव थानायखौ देरहाहोनो हायोब्लासो खामानि जायो नङाब्ला जेबो खामानि जाया ना थ' देरहाहोनो हायोब्ला जोङो माबा मोनसे मोनलायगोन आरोना आसनिफोरबाबो थ' जों रेडि जानानै दङ बयबो भट होनोसैलाय ना थ' मामाया बुंलांखादों अरुणोदय जायफोरा माने बेबायदि मोननो बाखि थालांबाय आरो मोनासै जों दावराव दावसि जालांनायखौ नुबाय निस्सय नंगौ गोबाङानो मोनाखै आरो मोननो हायाखै मोननाङैफोराबो मोनदों होननानै जोङो मिथिनो मोनदों नाथाय दा बाखि थालांनायफोरनोबो मामाया होगोन होननानै बुंदों नाथाय इलेक्सनाव देरहानांगोन आरो इलेक्सननि केम्पिं जितु मिटिंआवहाय मामाया खिन्थागोन अरुणोदयनि राङा बारायगोन जाहैदों 1250 थाखा नंला 1250 थाखानि जायगायाव दा बेसेबां बारा जागोन दा बेखौ इलेक्सननि समावसो नैबे मिटिंआवहाय फोसावगोन आरोना थ' आं एसे भिडिअ क्लिप्सखौ होलांनि गोलाव खालामब्ला भिडिअ क्लिप्सखौ होनानै दिनैनि भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों बाबाय অহাবাৰ অৰুণোদয় নোপোৱা মহিলাসকলকো অৰুণোদয় দিয়া 10% মহিলা এতিয়াও অৰুণোদয় পোৱা নাই আমি অৰুণোদয়ৰ সংখ্যা বঢ়াব লাগিব আৰু অৰুণোদয় টকাৰ পৰিমাণো বঢ়াব লাগিব বছৰৰ মূৰে মূৰে টকাৰ পৰিমাণো বাঢ়ি যাব লাগিব ইলেকশ্যনৰ মিটিঙত মই তাৰ বিষয়ে কম যে অহাবাৰ কিমান টকা আপোনালোকে অৰুণোদয় পাব কিন্তু আগতকৈ বেছি পাব লাগিব